हेलौ लोगोफोर खुलुमनाय जासिबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जोङो माबायावहाय राजपुजायाव थांनो ओंखारदों आरोना माने जोंहा माइ आब' आदा बाजै गासिबो थांजोबगोन आरोना दिनै माने राजपुजाया माबायदि जादों नायनो नागिरदों आरो खेबसे जोंनि खाथियावनो जायो नालाय ओंखायनो जों दा थांनो नागिरदों आरो माने दाथ' आं ओंखारनाया जाखाबायानोसै माखासेफोरा ओंखारनाय जायाखै आरो ओंखायनो दोनथ'दों दसे दायो थांनो नागिरबाय आरो जोङो थांनानै दा नोंथांमोननो देखायलांगासिनो जोङो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। हालौ लोगोफोर जों दायो फुजा भिडिअ मोनबाय आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम जागायनोसै भिडिअखौ आवगायावहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर गासैबो थांगासिनो फालो फालो बाव लोगोफोर तामाम मानसि जाखादों नै बिदि दखान बायदिसिना दङ नै जोङो राजपुजायावहाय बेरायनो फैदोंमोन आरोना नै बिथिंबो दङ बिराद बुरजा लोगोफोर नोगोर मानसिखा माने जायगायानो थोलायलायाखै नै बिथिंबो दङ बिथिंबो दङ नैथिं जि दखान बायदिसिना दङ ओमफ्राय नैथिं माबा फानदों ओइथिंबो माने नैबे गलखिनियाव जि दखानानो गोजा आरो लोगोफोर स' लोगोफोर माबा बेलेगखै फैलायबाय जों दायो बेरायनो नै बिदिनो सामब्राम दखान बायदिसिना नोगोर गोथाव गोथाव सावदोंलै जोंबो दा जागोन र' दा माने बेरायग्रोना लानि एसे नायलांबाय नोंथांमोन देखायगासिनो आं मा होनदों नै जोंना गोबां बिसोर फैदों आरो आब' फैदों गासिबो फैजोबदों माने थांगासिनो दा स' लोगोफोर दायो माबायावहाय नैबेयाव जोङो मुरथि बायदिसिना नायनो थांसिनोलै आरोना नैबेयावहाय नायलांबाय था लोगोफोरनो मुरथि बायदिसिना कृष्णमोननि मुरथिफोर नुगोन आरोना बेयावहाय दायो जों सिङाव हाबबाय जों सिङाव नै ओरैबायदि मोजां बानायदों आरोना बेखौहाय नै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो नै स' लोगोफोर दायो जों बेनिफ्राय ओंखारलायबाय आरो दा बेलेगाव थांसैलाय जोङो हालौ लोगोफोर जों दायो थांफिननो ओंखारबाय आरोना न'आव नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मारै मोनखो कमेन्टआव आंखौ बुंहरबानो जाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लोगोफोर आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनसिम मोनहैयो आरोना भिडिअआ दिनैनि भिडिअआ बेयावनो जोब्बाय आरोना लोगो मोनसिगोनलाय नेक्स्ट भिडिअआवहाय